माथो दाबो मोनफैला आंना सनायालाय अबाव थाबोखो इमान गोबावनि दहायनिफ्रायनो दा थगायबायसो बेलाय फाग्लियानो नै 10 बाजिलायलांबाय दाबो मोनफैला अबाव थांखो दहायनो फैनो होबाय आं अबेबासो हाबावदो बे टाउनफ्राव है दा बाराबा थांफिन गारगोन आं थाले बाले गैयालाय आंजों दानो सोरखौबा लोगो हमबाय सोरखौबासो लोगो हमनो थांगारगोन आं एकदमबारे केला बेला गैयालाय आंजों बेयाव रख्रा र' 10 मिनिट नेबावनि आं 10 मिनिटाव मोनफैयाबा बेखौ गैलालै बेयो एबारनिफ्राय नेनाय जानाय नंला आं बेखौ दासो फाग्लि दहायनिफ्राय इमान गोबाव मा खालामबाय थानाय इमान गोबाव जायो देलायनाया सोरबा सिख्ला मानसिबानो इमान देलायनांगौ नामा हौवा थाखानायावनो जाम्बिलाय नङाहाय आं सासे लोगोखौसो नेबाय थादोंमोन फैगोन होनदोंमोन बेनिफ्राय थगायनानै दा फैया जालायबाय उनाव ओमफ्राय आं हारसिं फैनांबाय र' बेयावनो गोबाव जादोंहाय मा नोंथारगोना नायनायावनो माथो आंनो बेलेगसो नुदों सोरबा सेंग्रा सिख्लाखौसो लोगो हमना फैदों बायदि मोनदां बिदि नङाहाय मा सना नोंखौसो लोगो हमनो फैखादों आरो बेलेगखौ लोगो हमनानै फैयो नामा सोरबा नंगौना बेबि औहाय माय सुइटहार्ट नों नङाबा आंहालाय सोर दङ सना नोंखौसो लोगो हमो आङो रावखौबोथ' लोगो मोना बेनिफ्राय सना बोरै आंनो गिफ्ट लाबोनो होननाया नै नङालायनो गिफ्टखौनो बावगारबोलायबाय आङो समबारै लाबोसिगोन दे सना दे समबारै बाजारखाबो बाजाराव आङो बायनानै लाबोगोन नोंनो गिफ्ट सना 2000नि दख'ना लाबोखागोन आं नोंनो सना गोदान मडेल एबारसो ओंखारनाय बिदि होननानै थगायबाय थायो नोङो दाख्लैबो लाबोनो होननाया दाख्लैबो लाबासै आरो दिनैबो लाबोनो होननाया दिनैबो लाबासै माला लाबोबावगोन नों आंनो दख'ना ना आंखौ बिदिनो थगायबाय थासिगोन नोङो मालायफोरा मालाय दख'ना बायना होसोयो हिनजावनो नों आरो जेब सासेनो बायना हो आरो मालायफोरा मालाय खेबसे लोगो हमलायनायावनो बायना होसोयो गोदान 5000 गाहामनि 10000 गाहामनि नङा केटिएम गोनांलायानो बायना होनाया र' केटिएमखौलाय मानोथो बायना हाद' जाबाय दे सना नेक्स्टआव बायना होसिगोन आं नोंनो एबार नेक्स्टआव लाबोथारगोन आं सना प्रमिस जाबाय दे नोंनि डायलगखौ खोनासंनो बाबाय आं थौ थांदोनि बेरायनो अबावबा ओं सना थौ